हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो मोनथिखाबायानो जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायब्लासो भिडिअआ मानि सोमोन्दै बुजिगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो मोजाङैनो मिन्थिखाबाय जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायाव नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनै एज ए फ्लिम प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव फैनाय आरो बिथां आरो डाइरेक्टर बिथां निजोम बसुमतारीनि नाजानायाव जोनोम मोननाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय रैखाथि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि स्टोरी एन्ड स्क्रिप्टखौ बिथांजो सनाली गयारिया होदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर एज ए फ्लिम प्रडाक्शन इउटुब चेनेला रैखाथि आबुं बर' सावथुननि अफिसियेल टिजारखौ दायो रिलिज खालामना नोंथांमोननिसिम होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे अफिसियेल टिजार भिडिअखौ नायाखै अब्ला एज ए फ्लिम प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे रैखाथि आबुं बर' सावथुनाव बर'फोरनि गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों नोंथांमोननिनो बयनिबो कमेडियान एक्टर बिथां मोगथां नार्जारि आरो सनाली गयारि दे लोगोफोर। आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथांमोनानो जाबाय फुलमनि नार्जारि, जाहराल बसुमतारी, दनेश्वर बसुमतारी, निजोम बसुमतारी, रिंसार खाख्लारि, मनालिसा बसुमतारी, लाइमोन गयारि, जोंमा बसुमतारी, बलेन बसुमतारी एन्ड मीना दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि डाइरेक्शन एन्ड कोरियोग्राफखौ खालामदों निजोम बसुमतारी बिथाङानो दे लोगोफोर। आरो लोगोफोर एक्शन डाइरेक्शनखौ होदों सोमखोर नार्जारि दे। एक्चुअली लोगोफोर रैखाथि आबुं बर' सावथुननि प्रडिउसारानो जादों जोंसार बसुमतारी बिथाङा दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना दासिमबो जुदि रैखाथि आबुं बर' सावथुननि अफिसियेल टिजार भिडिअखौ नायाखै अब्ला एज ए फ्लिम प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।